Hello everyone, welcome back to my another vlog and welcome to my YouTube channel. मैया मोनसे आङो खेलानि खामानि मावनाय होदोंमोन ना फोथाराव दा दिनै खेलाया दिनै जाबाय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना देखायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय दा नै नायग्राफोरखौ नायदो एसे दा टाइम जाथ'वाखैना दानो फैथ'वाखै दा बेलासियावसो बिराद जागोन मानसिया नै ओरैबो दङ ओरैबो नायग्रा दङ दा नैबे गोसोम कालारा जाहैबाय जोंनि रैसुमै एफसि ओमफ्राय बैयो माने मा कालार होनगोन बेखौ पिंक नामा जिखुनु इसिनि क्लाबनि नामखौ गोसोआव गैला आरोखि आङो दा नैबे गोसोमा जोंनि रैसुमै एफसि दामाखा जागोन खेलाया लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना जोंना नै किपारा बोराय गोदोनि बियो बारसिजोबो टाइगारसो स' लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय नायनो हागोन नै जाय टीमा फार्स्टआव देरहागोन बेयो मोनसे ट्रफि मोनगोन आरो ट्रफिजों लोगोसे 7,000 रांबो मोनगोन आरो जायहा सेकेन्डआव थांगोन बिथांमोना मोनसे ट्रफिबो मोनगोन आरो बेजों लोगोसे 5,000 रांबो मोनगोन दा जोंनिया नै खेलाया दसे उनाव स्टार्ट जासिगोन आरो बेयावहाय प्लेयार लिस्ट खालामगासिनो दङ दा नोंथांमोना नायनो हागोन नै दिनै बे बेलासि समाव बड'लेण्ड CM फुटबल जे काप बे कापखौ मोनफ्रोमबो BCDC चेयारमेननि मोनफ्रोमबो BCDCनि आन्दाराव खुंफुंनो हाबाफारि लादों दा नै लोगोफोर खेला जासिगोन जोंना दसे उनाव दा लोगोफोर खेलाया नै जोंना स्टार्ट जाबाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो बिराद इन्टारेस्ट जागोन आरो बिराद नायनो मोजां जागोन दिनैनि खेलाया मोननैबो टीमा बिराद डेन्जारखा थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जाम्बासो चान्स मोनलै आयो चान्सखौनो हगारना लाबाय खिन्थु लस खालामबायलै रैसुमैया स' लोगोफोर दा जोङो बल नागिरनो फैदों बल बे हाग्राखौ एवनो बावदों एवनोबो हायाना बिराद गिदिर हाग्राया सानैजों नै नायगासिनो दं जोङो अबे थांखो बेबा मोनबाव नामा बेखौ फाग्लासो नागिरबाय थागोनलै खस्थ' हो ए अफसाइड बल हैट आप जाब्रा दा मोननैबो टीमा ओरैबायदि गोरा जाना दङ दा रैसुमैया सोखो ना माखो जिखुनु हाबनाय लादों आरोखि ना बेखौ बैयावहाय बुंबाय थादोंमोन रैसुमैया गरसे हाब जाना दङ होननानै हाबनाय लाबाय खोमा खोलाना गरसे माइनास जाना दोङो सोनो हायाखै दाबो दा नै खेलाया ओरैबायदि डेन्जार जाना दोङो मोननैजों ओरैबायदि बोरै बल गारो राबसिनालाय बरिया बल खारनो हाला आया दा रैसुमै क्लाबा नै कर्नार मोनबाय खनसे दे 4 नाम्बार मोजाङै उनै मा खारग्रोनाय जाबा आयैफ्रा खारग्रोआ दे आदै देमा उनावसो थानांगौ दे जेबो नङा टीम आप आदै देमा बारनायखौसो जमनांगौब्रा लाबो बला लाबो आया बिसोर मोननै टीमनि गेजेराव बबे देरहागोन बुंनाय एसे
दा गेलेबाय थानाय टीमनि मोननैनि गेजेराव मोनसे सिन देरहागोन दा गल सोनो हानायानो दा गल सोनो हानायानो देरहागोन औ नायनोसै सोर देरहायो बिसिना साबसिन जोनाय बादि मोनदां अडियेन्ससो नायग्राफ्रा हरै बांसिन जोंहाय सानैजों बल लायग्रायाव उफाय गैया दा डेन्जार जागासिनो दङ मोननैबो टाइमा 35 होदों नै दा 5 स्टार्ट जाबाय माबा जासिगोन टिफिन जासिगोन टिफिन दा लोगोफोर हाफ टिफिन जाबाय माने रेस्ट मोनबाय नै दा 5:24 जाबाय दासो टिफिन मोनबाय दा नै लोगोफोर जोंना हाफ टिफिन जानानै खेलाया स्टार्ट जाफिनबाय दा नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिमहालागै दा मोननैबो टीमाव सोलायनाया जायाखै माने 0-0 दा बिराद माने इन्टारेस्ट जाना दङ खेलाया नायलांबाय था लायैनो फासयब्रेयो आउट जाबाय ओ गारा बोरै जाखो ओइ गारा बोरै हगारखो आयौ बरिया लांलांबा बुलां लाना खार ओइ बोरै जाखो लानानै जोखोना हायाबा बरिया ओइ बला मारै हगारखो आया दासो दा बेबो मानसि नागारा थोस गारा बोरो वा डेन्जार शट लागा थामनेलाव होनांसिगोन ओइ जोंबो नै मानसिफ्रा नायग्राफ्रा किपारा मेंबाय नामा दे लागाव दा जोंना रैसुमिया गरनैयाब जाना दङ ओमफ्राय ओरैना माने हरै साइडना 0 जाना दङ दा बर्तमान ओइ किपार आयु थोद हरैना 0 जाना दङ दा रैसुमिया गरनैयाब जाना दङ दा बहुत इन्टारेस्ट जागासिनो दं खेलाया नै सलाफोर बरिया बरिया दा टाइमा नै बारा गोबाव गैला खेलाया दामाखा जागासिनो दं खिन्थु आप खालाम ओइ गारा किपार बरिया रावनोबो दाहो गाहायाव रावनोबो दाहो ओइ साला सेना गुन्दा खामानि गैयै हाला नामा नैबे 13 नाम्बारा जाला हनै गोसोमा नोंना बोरै टाइम गाबलाय लायो गल हनै ब्रेकासा ओइ बोरो दावखोजोब्बाय आयु बरिया बिदिसो दा होबायलै गरनै आसला रिकास्टा बरिया गरनै होलायबाय दा रैसुमिया लोगोफोर औ गरथाम होबाय गरथाम जाबाय टटेल बरिया बाबु गेले बिन्दास किपारजोंबो गेलेबोगासिनो जोंना
लागाव होबावबाय लोगोफोर गरसे टटेल गदब्रै जाबाय गदब्रै रैसुमिया नाम लाखिबाय दिनै लागाव दा टाइमा नै 6:08 जाबाय टाइमा जोबसिगोन बला रिसिभला ओइ मारै नास्राय बायदि हगारबोखो औ बिन्दास दा टाइमखौ नायनो थिनहरगासिनो दङ बैनिफ्राय नै दा 6:08 जाबाय जोबथारसिगोनानो बाराबो गैला दा खना जाबाय नै देखो खामानि गैया फिथिंलाबायोसो दे नोंखौ लाथारसां नै बाबु दे मा सानसिखो मा जोंनो सानसिखो आनलाखि टाइमाबो जोब्बाय थालि बाजौ फाइनालि रैसुमै एफसि देरहाबाय गदब्रैयाव दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर बाय